नखराव मानि प्लेन्टखौ गायना दोनोब्ला जों मा मोननो हायो? लोगोफोर, बुस्तु शास्त्रनि बादिब्ला लाइफां थामहिनबा मानि प्लेन्टआ नखरनि धोन सम्पति आरो सुखु गोजोनखौ लाबोयो। नोंथांमोना बेनि सोमोन्दै गोबाङानो मिथिखायो जानांगौ, नाथाय जायफोरा बे लाइफांनि सोमोन्दै मिथिया बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम खोनासंलांबानो जाबाय। मानो होनोब्ला नोंथांमोना भिडिअखौ आबुङै नायबासो बुजिनो हागोन आरो बे लाइफांनि सोमोन्दै मोजाङै मिथिनो हागोन। बुस्तु शास्त्रनि बायदिब्ला बे लाइफांखौ न'आव दोनोब्ला बिमा माइनावआ जोबोर गोजोनो आरो नखराव अरायबो सुख शान्ति जानायनि बोर सारस्रिहरो। बेजों लोगोसे बे लाइफाङा जोंनि न'नि बारहावाखौबो सोलायनाय लाबोयो, जायनि थाखाय जोंनि नखरा सुख शान्ति जानानै थायो। बुस्तु शास्त्रनि बायदियै बे लाइफांखौ न'नि मोजां दिग नायनानै मोजां जायगायाव गायनानै दोननांगौ, अब्लानो जोंनि नखरा मोजां जालाङो। नाथाय नोंथांमोना बै लाइफांखौ गायनाय समाव बे बाथ्राखौ अरायबो गोसोआव लाखिनांगोन जे बे लाइफांखौ न'नि आगसिथिं गायनांगौ आरो बेखौ बेबायदि जायगायावसो गायनांगौ जेराव रावबो सुबुंफोरा बेनि बिलाइखौ खानो एबा बेनि दालाइखौ सेफायनो मोनै। लोगोफोर, नोंथांमोना बे लाइफांखौ गायनाय समाव अरायबो गोसोआव लाखिनांगोन जे बे लाइफांनि दालाइया हायाव गोग्लैनाय जानो मोननाय नङा। बेखौ गायखांनायनि उनाव दिरुं एबा जायखिजाया बेसादजों खाथाबना होनांगोन। लोगोफोर, बुस्तु शास्त्रनि बायदियैब्ला बे मानि प्लेन्ट लाइफांखौ न'नि साहा खनायाव गायनानै दोननो नाङा। जेब्ला बेखौ बे दिगथिंजाय गायनानै दोनो अब्ला नखराव दावराव दावसि आरो हेंथा हेंसि सोमजियो आरो अरायबो नखराव थाखा फैसानि बेले बेजे नांलाय खमलाय नुनो मोनो होनना बुंनाय दं। लोगोफोर, नोंथांमोनाबो जेब्ला बै बिफांखौ गायो अब्ला बैफोर बाथ्राखौ एसेब्लाबो गोसोआव लाखिनाया मोजां, जाहाथे नोंथांमोननि नखराबो अराय खुसियै सुखु गोजोनै बारलाङो आरो बयबो अनलायनानै थालायो। खालि नोंथांमोना अरायबो बेखौल' गोसोआव लाखि, बे लाइफांखौ गायनाया उल्थाबा नखरनि जौगानाया थाबथागोन आरो नोंथांमोननि नखराव आइ बिमा लक्ष्मीया बोर सारस्रि हरनाय नङा होनना शास्त्रआव बुंनाय दं। आरो बे लाइफांखौ गायना दोनबाल' जाया, बेखौ गायखांनायनि उनाव रानगार होनो मोननाय नङा। लोगोफोर, शास्त्रनि बायदिब्ला जेब्ला नोंसोरनि नखराव गायनानै दोननाय बे मानि प्लान्टखौ सोरबा सुबुङा गावनि न'आव गायनानै दोननो थाखाय बे लाइफांनि थानायखौ खास'नानै एबा सेफायनानै लाङो, अब्ला बेजों नोंथांमोननि नखरा थाखा फैसानि बेलायाव लुकसान जानो हागौ आरो नखरा बेले बेजे हेंथा हेंसि सोमजिनो हागौ होनना बुंनाय जायो। जेब्ला नोंथांमोना बेखौ गुबुननो गायनो थाखाय हरो अब्ला आइ बिमा माइनावआ बै गायनो लांनाय थानायजों लोगोसे थांफायो होनना बुंनाय दं। हायोब्ला बे लाइफांखौ न' सिङाव जायखिजाया टाबफोराव गायनानै दोननाया मोजां। मानो होनोब्ला बेखौ लामा एबा सिथ्ला मोखाङाव गायोब्ला बे बिलाइखौ गुबुना नुयो। बुस्तु शास्त्रआव मानिनाय जायोदि खालि बे लाइफांखौ नखराव गायोब्ला बेखौ नखरनि सुबुंफोराल' नुनाय जानांगौ, जाहाथे बे बिफांनि गोग्गो बारहावाजों नोंनि न'नि गासैबो मोजां लाब खालामनो हायो। जेब्ला नोंथांमोननि न'आव गोबां जेंना जेंसि आरो थाखा फैसानि बेलायाव बेले बेजे सोमजिगासिनो, अब्ला शुक्रबार बारायखालि नोंथांमोना बै उपायखौ खालामोब्ला राहा मोनगोन, जायखौ खालामोब्ला आइ बिमा माइनावआ जोबोर गोजोनो होनना मानिनाय जायो। बे उपायखौ खालामोब्ला शुक्रबार खालि फुंबिलि समाव दुगैस्रां लोबस्रां नखरनि आफा इसोरखौ आलारि फोजोंखांनायनि उनाव दै आरो गाइखेर गोथार लगायनानै बे मानि प्लेन्टनि बिलाइयाव गोसो गोथारै आइ बिमा माइनावखौ गोसोखांना लुनानै होनांगौ होनना शास्त्रआव बुंनाय दं। जुदि नोंथांमोननि गायनाय बे प्लेन्टआ जोबोर नोरजिया आरो देरखांनो हाया हाया जायो, अब्ला बेयाव सानफ्रोमबो फुंबिलि सम आरो मोनाबिलि समाव दैखौ होबाय थाबानो जाबाय। नङाब्ला जों सानफ्रामबो बाहायबाय थानाय आलुनि बिदैखौ बहनना दैजों एसे होना प्लान्टनि गुदियाव होबाय थाबानो जाबाय। बेयो लासै लासै जोबोर मोजां सोमखोर सोमखोर महर लाबोगोन। लोगोफोर, बेखौबो गोसोआव लाखि, नोंथांमोना माब्लाबाबो गाज्रि मैला दैखौ दाहो। जेब्ला नखरनि आइजोआ मासिक एबा पिरियड जायो अब्ला बे मानि प्लान्टआव दै लुनो नाङानो। मानो होनोब्ला बेबायदि खालामोब्ला
आइ बिमा माइनावा गाज्रि मोनो होनना बुंनाय जायो। मिथिनाय बायदिब्ला बे लाइफांखौ जों गुबुननि न'निफ्राय सिरि सिरि लाबोखुमानानै गायोब्ला जोबोर लाब खालामनो हायोनो। लोगोफोर, बे मानि प्लेन्टआव रबिबार खालि दै लुनो नाङा। नोंथांमोनाबो बै दिनखालि बे लाइफाङाव दै लुआबानो जाबाय। मानि प्लान्टखौ गायना दोननाय जायगायाव फैसा खुस्रा होना दोननांगौ होननानै मिथिनाय जायो। बेजों न'खरा फैसा थाखानि बेलायाव जौगासारनो हायो होनना बुंनाय दङ। लोगोफोर, शास्त्रनि बायदिब्ला बे प्लेन्टखौ गोरोन्थियावबो गुबुननो गिफ्ट महरै हरनो नाङा, नङाब्ला नोंथांनि थामहिनबा नोंथांमोननि न'खरनि धोन सम्पथियाबो हानि जानो हागौ। नोंथांमोना बेखौबो गोसोआव लाखिबानो जाबाय। जुदि नोंथांमोना सोरबाफोर आलासि एबा जाथि खुरमाफोरनो बे लाइफांखौ गायनो हरनो गोसोथारब्ला गुबुननिफ्राय लाबोनानै हरबानो जाबाय। लोगोफोर, जेब्ला मानि प्लान्टनि गासै बिलाइफ्रा गोमो जाजोबो अब्ला बैखौ बोखारना गोदान गायफिन। बस्तु शास्त्रआव मानिनाय बायदिब्ला बे लाइफाङा बेबायदि जालाङोब्ला बेयो जोंनि न'खरनि थाखाय गाज्रि होनना बुङो आरोना। जों जेब्ला फुङाव सिखारो अब्ला गिबियाव बे बिफांखौ नायग्रोनांगौ, अब्ला जोंनि गासै दिना मोजाङै बारलाङो होनना बुंनाय जायो। लोगोफोर, शास्त्रआव बेखौबो बुंनाय दं, न'आव दोननाय बे बिलाइया जेब्ला बेबायदि गोसोम महर लायो अब्ला बै न'खराव गाज्रि बारहावा नांदों। जेब्ला बिलाइया बेबायदि महर लायो अब्ला बेखौ खाना गारहर। मोनसे मिलि रिपर्टनि बायदियै एक्सपार्टफोरा बुंनाय बायदिब्ला बे लाइफाङा एसे जेहेर थानाय लाइफांनो, बेनिखायनो न'खरनि जिब जुनारफोरखौ मोनजाहोनो नाङा होनना बुंनाय जायो। लोगोफोर, बे खोथाया सैथोदि बे मानि प्लान्ट लाइफांखौ मोजाङै सिगाङाव फोरमायबोनाय खान्थिजों गायनानै दोनोब्ला बिमा माइनावा न'खरखौ धोन सम्पतिनि बेलायाव जौगाहोयो। जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मानि प्लान्टनि सोमोन्दै एसेब्लाबो गियान मोननो हाबाय। जुदि नोंथांमोना दासिमबो बे लाइफांखौ गायनाय जायाखै अब्ला नोंथांमोना शुक्रबार बारायखालि थाबैनो बेखौ गायब्लानो जाबाय आरो भिडिअआव फोरमायनाय बायदि मोजाङै जोथोन लाब्लानो जाबाय। लोगोफोर, नोंथांमोना सोरबाफोर बर'नि रानि 2.0 गोदानै फैदोंब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना जेब्ला आं भिडिअ आपल'ड खालामो अब्ला थाबैनो नटिफिकेसनखौ मोनहैयो। बेजों लोगोसे नोंथांमोना कमेन्टआव जै आफा बोराइ बाथौ लिरहरबानो जाबाय आरो बे बाथ्राखौ मिथिहोनो थाखाय नोंथांनि लोगोफोर एबा बाय बाहागिनो भिडिअखौ शेयार खालामब्लानो जाबाय, जाहाथे बिथांमोनाबो बेनि सोमोन्दै मिथिमोनो। जाय बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय बिसोरनि थाखाय साबायखर बावहरनाय थाबाय।